मानि मोसानांगौ सार? साला दाउ सिदेलाय मोसा होनदों दाउ सिदेलाय मोसा मानि मोसाबावनांगोन सार? बागुरुम्बा मोसा होनदों बागुरुम्बा मोसाबाव जाबायना सार? दासो गोजोनदां ओरै फै होनदों ओरै फै दानिया बुं नोंसोरो मा खबर लाना फैदों नोंसोरलाय? माबालाय सार? बै खेंख्रा सारा इलेक्सन खाथिनि थाखाय नोंथांनि मदद लुबैनानै जोंखौ थिनहरदों। दे जागोन मानसिफ्रा निदानाव गोलैब्ला बोखांनायानो नैबे थाख्लायनि खामानि नाथाय खेंख्रा एमएलएनो खोन्थाहै गुरलाबा 20 नांगोन लाख 20 माने लाख आरो नोंसोरो दिनैनिफ्राय गामसाखौ आंगो महर होनानै गानदो गानगोन ना? दिनैनिफ्राय जोङो गामसाखौनो गानबाय थाथारगोन सार। मोजांसो मोनदों सार खरसा खम जायो। थांनोसै सार। थानो थांसै दे सार। फैदै साला आंनि मानसिखौनो बिरनानै जोबावबायसो अरजाला अब्लाबो हारिनि नेरसोनखौथ' सोलोंनानै थांबाय सानसे समाव एमएलए जाबाबो सुवादफ्रा गावनि हारिनि ड्रेसखौनो गाननानै देखायसिगोन बे अरजाला कुल डाउन बुरबक